थालिर लांसै आरोना नै थालिर फिसानो आयरन जायो केलसियाम बारायो आरोना थालिरखौ जोंनि जानांगौ थालिरा जोंनि थाखाय बिराद मोजां बेखायनो आङो थालिरखौ लाबोबाय आरो जानांगौ ओमफ्राय आंनि न'आ बेनो लोगोफोर नै थालिरनि नोंसोरो बिदि न' नुदों नामा नाय थालिरनि न' गोदोनि माहाजोनफोरनि न'आ बिदिनोमोननो दा थालिरनि न' आरोना जाय बे थालिरा थायो बिसिना माहाजोन न' ओमफ्राय दर This is I sleeping the bedroom. This is our home. This is the wall. This is the electric wall, and this is cock here. Then it is the pipia. Muduful arna बेखौबो जाबाय बेयावनो थायो आरोना पुरा full enjoy. Hiya. Oh, apa fैयोब्ला एरैबा एखे सिमाङाव जोग्रा हुदा दंखायो आंजों बे आरोना बे नै सायग्रा बेयावनो दै गुदुं फुदुंदों I eat banana strong yeah I don't know I'm very happy आं मोजाङै दं आरोना लानोसै सुनानै फरमुला दिनैहाय एसे सोलोंनोसै आरोना एसे गेलेनोसै जेबो सिनायखाया हाथायाव सिनायाखै सिनायोब्रा सिबनायखौ होनदां जेबो थाल मोनखाया आदसा मोनसेबो सिनाया जाबाय एसे फिसाखौ मोननांगौ गिलिरद्रायलै आयु उन्दै गिदिर नङा दङना जाबाय दे जाबाय दानो थाहाबनो हाया भिडिअ नुनाय ना